गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दिनैहाय आङो भिडिअ लाबोनो नागिरनाया सेल्फिसनि बाथ्रा खोथाखौ ओंखारदों आरोखि। जों बर'फ्रा एक्चुअली सेल्फिस जामारबाय नामा? आंनि सोंथिया बेसो आरोखि। जोंनि बिटिआरनि CM बिथाङा मोनसे इउटुबाव नुदों, मोनसे इउटुब चेनेलावहाय आं बेखौ नोंथांमोननोबो खोन्थागोन। बेखौ बिथाङा नलेज फेस्टिभेलावहाय बुंदोंमोन दे, लास्ट ना सेकेन्ड दे ना थार्ड दे जाय हक, होमबा खालि मानसियाबो गैयामोनदां, मानसिफोर जायाखै। मिटिं हलावबो बिराद खमखौ नुनाय जादों। ओमफ्राय बावहाय मा होनना बुंबाय, बे स्पिच होबाय थाफुनायावनो मानसिफोरा हयथ'बा गसंना थांजोबदों, मानसिफोरा गैजोबा। बावहाय मा होननानै बुंदों, सेल्फिस। जों बर'फोरा एक्चुअलि सेल्फिस जाजोबथारमारबाय नामा? आं बे खोथाखौसो एसे सोंथि फैबाय थायो आंनावहाय। जुदि सेल्फिस जामारदोंबा, जोंनिख्रुइ रायजो राजानिख्रुइ रासिन सेल्फिस जादों होननानै बुङोब्ला जोंनि बिटिआरनि CM नोंथाङा नोंथांखौनो बुंनानै लाग्रोदों। मानगोनां बिथां श्रीजुत प्रमद बर' सार बिथाङानो सेल्फिस जाग्रोदों, बेखौ बुंनांगोन। माब्रै होननानै बुङोब्ला मोननैसो खोथायावहायनो, मोननैसोल' नङा, गोबांनो दङ आरोखि बेफोरबायदि। आं फार्स्टआव बुंगोन, आं CM EM MCLA माबा माबि जानो, चिफ जानो सोमावसाराखैमोन। बिथाङा CM जाबाय, बेबो मोनसे सेल्फिस, बर' रायजो राजाखौ थगायदों, बे मोनसे। ओमफ्राय गासैबो बर' रायजो राजानो आङो, जेसेबां बर'फोर दङ, आं सरकाराव फैयोब्ला नोंथांमोननो साख्रि होगोन। बेखौबो बिथां बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर' सार बिथाङानो बुंदों। आं बुंनाय राव नङा, बेखौ बिथांनि खुगानि राव। ओमफ्राय आरोबाव बिथाङा बुंबावदों, जों बिटिआरआ गोबां बोसोरनैयाव, बोसोरथामाव गोबां डेभेलप जाबाय, गोबां डेभेलप जाबाय होननानै बुंदों। बिथां मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सारानो बुंनाय जादों। आं बुंनाय राव नङा सार प्रमद, बियो नोंथाङानो बुंनाय। जों दिनै सेल्फिस बा चालाक जानो होनाया नों श्रीजुत प्रमद बर' सारानो जोंखौ फोरोंदों। बेफोरखौ नोंथाङा बुंदोंमोन, नोंथांमोनाबो बुङोमोन, गुबुननि मिथिङाव दाथां, जोंनि मिथिङाव फै होननानै। थाङै थुङै मा जाहैबाय, नलेज फेस्टिभेलावहाय मानसिफोरबो जायाखै। सियारफ्रा जादोंब्लाबो मिथिङाव, प्रमद बर'नि मिथिंखौ खोनासङासै। आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन UPPLनि मिथिं जायोब्ला, UPPLनि EM ना MCLA ना MLA ना माथाय, बिथाङा दैदेनगिरि UPPLनि गोख्रों बिथाङानो बुंदोंमोन जे जोंनि UPPLनि मिथिङाव मानो फैयाखै। बावहाय दा जाखिनि नुदों, UPPLनि कर्मिफोरसो नुनो मोनदों, पाब्लिकफोरखौ, रायजोफोरखौ नुनो मोनाखै होननानै बुंदों। मानो बिदि बुंलायनो गोनां जाखो? जोंनि बिटिआरनि CM श्रीजुत प्रमद बर' सार, आं नोंथांनाव बेफोरखौ सोंनाय जाबाय। अननानै जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा एसे मोजाङै फोरमायहरोब्ला मोजां जागोन नामा आं सानो। खारन आं नोंखौ सापर्ट खालामा, आं नोंखौ मोजां मोना। नों खारन जोंखौ मा खालामदों, जों बर' रायजो राजाखौ सेल्फिसआव बाहायदों। नोङो बर' रायजो राजाखौ नोंथाङा सेल्फिस बाहायदों। नोंथाङा जों बर' रायजो राजानिफ्राय भट मोननांगौ, भटखौ मोनबाय, माबा मोनसे आदाय खालामनांगौ बेखौबो खालामबाय, मोनलांबाय। जों बर' रायजो राजाया बोसोरनैयावनो बा बोसोरथामावनो जों UPPLखौ सिनायनो आरो बुजिनो बाखि गैला। जायनि जाहोनाव दिनै जों प्रमद बर'खौ, श्रीजुत प्रमद बर' सारखौ बुंनो गोनां बा रायखुमानो गोनां बर' रायजो राजाफ्रा गोबाङानो रायो, गोबाङानो बुङो। जों जेसेबां इउटुबारफोरा बुङा मानो, बिनि अनगायैबो गोबां रायजो राजाफ्रानो बुंसोलायनो हमदों। मानो हमदों, मानो बुंदों? गोदोहाय जों प्रमद बर'नि रावफोरखौ खोनायोब्लानो, मिथिं होनना बुङोब्लानो जोंनि आथिङा हायावनो नांलायामोन होनबा बेफोरनि गोसोआव मानो दुखु होदों जोंनि बिटिआरनि CM श्रीजुत प्रमद बर' सारा? मानो बेफोरबायदि दुखु होदों आरो मानो गोसो गाबहोदों? बे मोनसे बाथ्रा गिदिर कुइसन जानानै थाबाय।
दिनैहाय आरोबाव खोनालायनो हमदों, खोनासोगारदों जोङो मानसिफोरनि खुगानिफ्राय इन्टारनेशनेल फेस्टिभेलावहाय मोनसे जाथायखौ आङो खोन्थानो नागिरदों। बेबो जानायावसो जादों। भिआइपियाव ओंखाम जानो थांदोंमोन। बिथांमोनाबो गोख्रों दैदेनगिरि, गोख्रों मावथि बिथांमोनाबो बेफोरबायदि आरोखि। थ' बे मोनसे भिडिअखौ आङो गाबोन फुङावसो आपल'ड खालामनाय जागोन। थ' दिनैहाय श्रीजुत जोंनि CEM प्रमद बर' सारनिसिम आं गोबां खोथा सोंनाय जाबाय। सेल्फिसनि बारै बाथ्राखौ आं बुंनाय जादों। नोंथाङा बुंदों जों बर'खौ सेल्फिस जाजोबथारबाय होननानै। दिनै नोंथाङा बुंदो जों बर'आ बबे बिथिङाव सेल्फिस जाखो? बे सेल्फिस जानायखौ सोर फोरोंदों? बोसोरथामाव जोंनि मानगोनां BTRनि CEM श्रीजुत प्रमद बर' सार बिथाङानो जोंखौ सेल्फिस खालामदों आरो जोंखौ जाम्बा उल्लु बानायदों बिथां प्रमद बर'आनो। आं CM जाया होननानै बुंदोंमोन, आं BTRनि चिफ जाबाय। आं दिनैहाय बायदि रोखोमनि आनखि VCDCनि चेयारमेनबो जाया होनना बुंदोंमोन। बेफोर बाथ्राफोरखौ जों बेफोरखौ बुङोब्ला नोंथांखौ श्रीजुत होनना बुंनो बायो आरो प्रमद बर'नि नाम होननानै खोनायोब्ला मालाबा जों एलार्जि जाखांनायबो मोनखाङो। अनलि प्रमद बर'खौल' जों एलार्जि जानाय बायदि मोनो, गुबुन दैदेनगिरिखौ जों मोना। आरो UPPLआव आं सासेल' लिडार मोजां होननानै बुंगोन आं बिखौ। बिथाङानो चिफ जानाय मोनबा नोंनिख्रुइ साबसिन सालायगौमोन होननानै आं बुङो। आं बे सारनि मुंखौ आं मख'नो गोसो गैया आरो बुङाबो आरो बुंनायबो नङा। बेफोरबायदि जों भिडिअखौ गोलावबो जाबाय। आं बेखिनिखौनो लाबोदोंमोन सेल्फिसनि खोथायावहाय। प्रमद बर' सारा बिथाङा जों बर'खौ सेल्फिस होनबावबाय आरो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।